हाय लोगोफोर, देग्लायनि 2024 मायथाइनि रंजालि बैसागुखौ जोंनि सुथियाफारा गामिया माबायदि मोसानानै बारहोहरखो सानथामनि हाबाफारि लानानै बेखौ नोंथांमोननो नैबे ब्लगनि गेजेरजों जों देखायनो नागिरदों। नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय फारि फारियै। जोंनिया बेवहाय बे सानथामनि हाबाफारियाव जोङो रावबो बोराय मानसिखौ लाफायाखै दल दामनो। जोंनो गावनो दामदों, सिख्लाफोरानो मेथाइ खनदों। हागौमानि मिनि खुसियै बे एबारनि 2024 मायथाइनि रंजालि बैसागुखौ जों गाजा गोमजायै बारहोहरदों। नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय फारि फारियै। आरोबाव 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 मोसाखांनाय लोगो लोगोनो जोंना बोर होनायाबो जाखायो आरो बोर दा जों होखांबाय। दा जों थांनो नागिरदों गुबुन नखरसेनियाव मोसाहैनो। बेखिनियावनो नोंथांमोननो आं देखायनि जोंनि सुथियाफारा गामियाव 100निबो बांसिन नखर दङ। बे नखरनि गासैनावबो सानै साथाम बिदिनो बिनानावमोन दङ। आं बे बिनानावमोननि महरखौ नोंथांमोननो देखायनि। बेसे समायना, बेसे रमायना, गोदान बोसोराव गोदान गाबजों, गोदान रं बिरंनि आगर फालिजों बेसे समायदों। दा थांथ' बायदि मोनलायलायदों एबारनि बैसागुखौ। नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि गामियाव थानाय बिनानावमोननि महर मुस्रिया माबायदि, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय। बुंजोबोब्लाथ' फोजोबनांगौब्लाथ' जायगायानो थोनाय नङामोन। बिदिनो सोरबा सोलाबनाया फैबाय, सोलाबनाया फैयासै। जोबोद बुरजा नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेयावनो दंबावो, बेवहाय जोंनाव जे रावबो बोराइफोर गैफाया।
जिखिनि दं जोंनि लाइमोननियानो ओंखारजोबोब्लाथ' जोंना लामायानो बुंखागोन। दा जोंनो दामदों जोंनो मोसादों फार्स्ट डेया जोंना बिदिनो थांदों। नोंथांमोना नुनो मोन्दों ओरैबायदि बुरजा बिनानावमोन बा लामायानो बुंखायो न'आव सिथ्लायाव गसंहैबा जायगायानो थोलाया ग्रोम ग्रोम मोसानाय। ओरैनाय ओरैनाय थ' लोगोफोर 2024 मायथाइनि बोसोरनि आगु रंजालि बैसागुखौ जोङो गाजा गोमजायै नों दानागार आं दानागार मिनि खुसियै रंजानानै बारहोहरदोंमोन। आरो मोनसे थांखियै जों बयनिबो न'खर न'खर हाबनानै अनलायनाय सहायनाय गुनजों दावगानो हानाय आरो बयनिबो न'खराव गोजोन सोरांनि बार बारनाय थांखि एबा मिजिंनि साराजों आरो जिउआव फैनो गोनां दिनफोराव मोजाङै मिनि खुसियै गावनि सिमां मिजिं थांखिफोराव सौहैनो हानाय रादाय एबा बिथांखिखौ जों न'खर न'खर रानै रानै एबा बैसागु रानि महरै रानबोनानै जों बिदिनो बैसागुखौ फोजोबफैदोंमोन। थ' लोगोफोर बेनोमोन दिनै जोंनि 2024 मायथाइनि रंजालि बैसागुखौ मोसानायनि एबा मोसाबोनाय दिनफोरखौ जों बिदिनो बारबोदोंमोन। नोंथांमोना माबोरैहाय मोनखो माबोरैहाय नुखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेनो आंनि गिबि ब्लगमोन, बिनि गेजेरजों नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि बिनानावमोना 2024 मायथाइयाव सुथियाब्रा गामिनि बिनानावमोना माबोरै मोसाखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गोजोन्थों।